मख'दों। हामलायनाय बावनानै आं कमलाकान्त बसुमतारी दिनै बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइफोरनि मैखोम रादाबफोरखौ नोंथांमोननो फरायनानै खोनासंनो थाखाय आङो नुजाथिदों। दिनैबो एसे जान्त्रिक बिजुतिनि थाखाय गोबाव जाबाय, निमाहा होदो। गिबि रादाब बिलाइखौ लादों बड'लेण्ड सानसेयारि बड'लेण्ड इंखं। बेहाय रादाबा दङ बिर सिलागां बसुमतारीनि 24थि थैनाय सान फालिदों। बिर सिलागां होनोब्ला सोरखौ बुङो? जाय बिएलटि हान्जाखौ गायसनदोंमोन। बिथाङा दतमायाव जोनोम जादोंमोन आरो बे दतमा जायगायावनो मैखोमै गाजा गोमजायै बिथांनि थैनाय सानखौ फालिनाय जादों। बेनि उनाव फैबाय रादाबा बिश्वजित दैमारिया दानाय लुनाय आरो सि जोम दिहुनथाइ सेन्टार बेखेवदों। बे अदालगुरिनि भेरगावआव जानाय। बिपिएफ नागारनो हुमखि होदों रिहन दैमारिया। रिहन दैमारि आसामनि आगु मन्त्रि। बियो बिपिएफ दोलोआ महाजोताव थानायखौ बिसायख'थिनि आगोलावनो सुखुखायाखैमोन होननानै बुंदों आरो दा बांसिन बियो सुखुयैखौ फोरमायदों। बिपिएफआ महाजोतखौ नागारनानै सोरखार दानाय दोलोखौ मदद होनांगौ बिटिसिनि जौगासारनि थाखाय, बे खोथाखौ बुंदों। बेनि उनाव जाबाय इएम राकेश ब्रह्मआ गावनि गिबि दान बान्थाखौ मन्दिरनि मुङाव दान होबाय। इएम राकेश ब्रह्मआ बे खोथाखौ बुंबाय थादोंमोन दि दान बान्था मोनबानो बियो मन्दिर लुनो, मस्जिद लुनो, गिर्जा लुनो गावनि दान बान्थाखौ दान होगोन। बे हिसाबैनो बियो मैया गावनि जि मोनजानाय दान बान्था बेखौ होदों। बे मसलपुरनि जाथाय। बिनि उनाव फैदिनि जोङो बाक्सानि कन्टेनमेन्ट जनफोराव एमएलए लरेन्स इस्लारिया नायदिंहैदों। एमएलए लरेन्स इस्लारिया कन्टेनमेन्ट जनफोरखौ गिदिं नायदों। बेनि उनाव रादाब दङ उफेरा बिसायख'थिनि सोरांहां समाव बेरेखानि जुथायाव गावस्राहांदों। महाजोताव थानायनि फारसे गैलिया बिपिएफ। बे ओजों रिहन दैमारियाबो बेरेखा खालामगासिनो दङ, हुमखि होदों जुदि महाजोतनिफ्राय ओंखाराब्ला गाव हारसिंनो ओंखारगोन
BPF हान्जाखौ गारगोन आरो गुबुनजों थांगोन बेनिफ्राय मोनसे दुखुनि रादाब आसामनि सासे हौवासाया अन्ध्र प्रदेशनि चित्तूर रेल स्टेशननिफ्राय गोमादों आरो रादाब दङ दिनैनि जि बे इंखं रादाब बिलाइनि सुजुथाय बे जाबाय दाहा थासिगोन गोरबोआव बे मेट्रिक आनजादनि बिजाथिफोर हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि बिजाथिफोरनि दुखु दाहानि खोथाखौ फोरमायनानै लिरदों बेहाय बेनि उनाव गोजोनै सोमावसारनायनि 7 दान दिल्ली फारसे सिगांलांनाय आबादारिखौ पुलिसनि हेंथा बे जि आबादारिफोरनि सिंगुराव जुरिजेननाय दिल्लीनि बर्डार सिंगुराव सोमावसारनाय जुरिनाय बे दिनै 7 दान फुरा जाबाय आरो सिंगुरावल' नङा बे दस्रा बर्डारावबो बे जादों आरो दाखालि बिसोरो ट्रेक्टरजों रेडि खालामनानै गावसिनि 7 दान सोमावसारनायनि 7 दान आबुं जानायखौ फोरबो फालिनो थाखाय दिल्ली फारसे सिगांलांदोंमोन नाथाय पुलिसफोरा हेंथा होदों ते जम्मु काश्मीराव बज्र गावजानानै सासे फाइखि जवाननि जिउ खहा फैगौ जुलाइ दानाव जुलिनि खालार जाखाबायमोन दुखुनि खौरां बियो ते मोनसे गाज्रि आरो मुगैथाव रादाब बे दिल्लीयावबो मोनसे जादोंमोन एबार जादों आसामाव बिफायानो गावनि असे फिसाजोखौ जिनाहारि खालामबाय थादों बे बैसोआबो खमथार 12 बोसोरनिल' गथ'आ बिमानो अजद होयो नाथाय बिमायाबो जेबो खालामा दा हेंथा होबाबो हयथ' बिमाखौ बिफाया इनायनो बुयो नाथाय उनाव बे जायगानि मानसिफोरनो बे खोन्थानायाव जायगानि गुबुन मानसिफोरा पुलिसनो खोन्थानानै बे लांसुनियाखौ हमहैयो बिसोरो नंगुबैयाव गवालपारानि नाथाय दा बरपेटायाव न' भारा लानानै दङ तामुलपुराव 9 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ जिनाहारि खालामो सासे सुबुङा आरो हमजाबायबो सावगारियाव दङ नोंथांमोना बे रादाब बिलाइखौ जे आखायाव मोनोब्ला फरायदो मिथिगोन फरायै बेनि उनाव जोङो बे रादाब बिलाइखौ दोनबाय दानिया जों लादों अग्रदूत रादाब बिलाइ बेहाय दङ बिजेपिनि बन्धुत्व प्रस्ताव बिपिएफ दोलोआ हाग्रामा महिलारिनि दोलोआ बिजेपिनिसिम बिसुगि खानायनि प्रस्ताव हरदों प्रप'जाल हरदों बे आरो इसोर आरो महाजनाव थाबाय थाला ना बिपिएफआ फुराफुरि गोमोरलांसिगोन बेखौ रादाब बिलाइखौ फरायबासो एसे हमनो हासिगोन फरायबा दे नोंथांमोना फरायदो बेनि उनाव हंकतर गराहत अर्थनीति आठखन नतुन आसनि घोषणा सीतारमणार जोंनि भारतनि जे रांखान्थि बिफाननि मन्थ्रि केबिनेट मन्थ्रि सीतारमन बे सीतारमना गोदान गांदाइन आसनि फोसावदों दा मिथिनाय बादिब्ला जोंनि हादोरनि जे रांखान्थि हालोद बे मोजां नङा उदाली कांडर अभियोगनामा আজি ग्रेप्तार 36 अभियुक्तक ते उदाली कांड माने बै डक्टर सेनापतिखौ बुग्लुंनाया बै आसामिफोरखौ हमबाय आरो हजाइनि खाथि बे उदाली होननाय जायगायाव बेनिफ्राय गाज्रि आरो रादाब लांसुनिया सासे डाक्टार दाखालिबो जादों बे डिब्रुगड़आवनो दिनैनाबो डिब्रुगड़निनो हतीर्थक धर्षण करि ग्रेप्तार हल एएमसिर चिकित्सक पूर्वरे पराय सम्पर्कत
बे लांसुनियाबो गावनि आइजो लोगो डाक्टारखौ रेप खालामबाय थादोंमोन, जिनाहारि खालामबाय थादोंमोन आरो मबाइलाव गाज्रि सावगारिफोरखौ खेबनानै लानानै बेखौ फोसावगोन होननानै बे आइजो डाक्टारखौ सिगिनानै गले गले जिनाहारि खालामदोंमोन। रादाब मोनसे खेलानि इउर' काप भाग्यबान बल আজি ভিতৰত সোমাবই নোখোজিলে যে माने खेला जादोंमोन बियो बेलजियाम आरो पर्तुगालनि गेजेराव। दा बेलजियामनि जि गलकिपार बे जोबोद मोजां गलखौ हमबाय थादों। ओजोंहाय पर्तुगिसआ बेलजियामखौ गल सोनो हायाखिसै। बलखौ गल सोदोंबाबो बेलजियामनि किपारा मोजाङै हमथाबाय थादों। बेखौनो बुंदों जे बल আজি ভিতৰত সোমাবই নোখোজিলে। आरो मोनसे रादाब जम्मुर सेनार घाटित पुনৰ বিচৰণ रहस्यजनक ड्र'নৰ गुलिबर्षण কৰি खेदिले। जम्मु बै जे दाखालि बमा गावग्लुंदोंमोन आरो नै दिनैबो मैयाबो बिदि जाथाय जादों जे ड्र'न नुदों। सोरनि ड्र'न बियो? दाखालिना सिन्देसनि ड्र'न, दिनै मैयानियाबा अबेनि ड्र'न? जा हक जोंनि फायखिफोरा गुलि गावनानै बेखौ होखारहरदों। बेनिफ्राय ड्राग्सर धনৰ लेनदेन आरक्षीয়ে अपहरণ কৰিলে एजनक धृतशाली। पुलिसफोरानो सासे फालांगिखौ लांखारदों। गाज्रि खोथा। बेखायनो बुंदों हरियर दुलिते भूत, बेसरनि दुलियावनो बुहुत, बेसरजों बुहुत होखारनो हायो होननानै जोंनि मानसिफोरा फोथायो। दा बेसरनि दुलियावनो बुहुत थादों। ते पुलिसानो जुदि मानसि लांखारोब्ला अब्लाथ' बे बिदिनोसै, बेखौनो बुंनांगोन। बेनिफ्राय मोनसे रादाब जाबाय ड्राग्स मुक्त समाज गढ़ार संकल्प। चिराङत ड्राग्स विरोधी मंच गठन। जे चिरांखौ ड्राग्स फ्री माने खालामनो नाजादों आरो बिथांमोना मोनसे थांखि लादों जे ड्राग्स मुक्त समाज दानो। जे मोजां खोथा, जुदि हायोब्ला मोजां खोथा, जों बयबो मदद होलाय नांगौ। बेनि उनाव दङ रादाब विश्व श्रेष्ठ मेडिकल कलेजर तालिका 23 स्थानाव दिल्लीर एम्स। सारा बुहुमाव दिल्लीनि एम्सआ 23 जायगा मोनदों। ते ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटी मेडिकल स्कूल को पेलाले 20 शीर्ष 100 शिक्षानुष्ठाনৰ 6খন भारतर। ते जेसेबां 100 मेडिकल कलेज दङ बेनि मादाव 6खानानो गंद'आनो भारतनि बे मोजां मुं मोनदों आरो 23 नम्बराव जायगा मोनदों अल इन्डिया इन्स्टिट्यूट अफ मेडिकल साइन्स निउ दिल्लीया। मोजां रादाब जोंनि थाखाय। कभिडत विपर्यस्त देशर अर्थनीति किन्तु बारिसे धनिर आय। दुखुनांथाव, दाखालिबो बियो फैदों जे मुकेश आम्बानीनि दोहोना घन्टायावनो 90 कौटि करि बांदों आरो जोङो गोबांखौनो नुदों जे मोनजारोङि जालांनाय। सिपिआव थाखा फैसायानो गैया, माहिन्दोआव माइरं गरसे गैया, बे हाल-साल जादों। दा जोंनि हादोरनि रांखान्थिया बायफ्लेदोंबाबो नाथाय धनिनि अनजिमाया बांगासिनो दङ। बिनिफ्राय मोनसे रादाब चीनर बिरुद्धे आक्रमणात्मक भारत 50,000 अतिरिक्त सैनिকক সীমান্তলৈ প্ৰেৰণ। चीननि बेरेखायै जोंनि भारतआ हेंथा होदों आरो बिसोरनि जि गाग्लोबहां आखु बा गाग्लोबनोसै आखु बेखौ नुनानै भारतआ सिमनायाव 50,000 उफेरा सान्थ्रि हरबावदों। बिनि उनाव
रादाब दङ नै दहाय मोननायानो पर्तुगाला बिदाय लाबाय क्वार्टाराव बेलजियामासो हाबाय बेलजियामा देरहादों पर्तुगाला जेनदों बे पर्तुगाल जेननाय माने मेसि जेननाय बे आरो माबा रनाल्ड' जेननाय बिनिफ्राय जोङो गुबुन गांसे रादाब बिलाइयाव थांदिनि बे जाबाय असमिया प्रतिदिन नैबे बेहाय रादाबा दङ इतर पिছত हितु बिखाल प्रकल्प निर्माणेरे समक याङ्की नदीर ओपरत विश्वर अन्यतम बृहत विद्युत प्रकल्पत उत्पादन आरम्भ चीन देशा मोनसेनि उनाव मोनसे बिराद गिदिर गिदिर प्रजेक्टफोरनि खामानि मावगासिनो दङ दा बेहाय यांसि दैमानि सायाव जोबोर गिदिर बुहुमनि मादावनो बयनिख्रुइबो देरसिन मोनसे मोब्लिब गोहो दिहुनग्रा प्रजेक्ट मावदों प्रजेक्ट बानायदों आरो इनिफ्राय मोनसे गाज्रि रादाब जेल फेरत बिखयाखै शिक्षा विभागर बरपेरा जेल जाखांबाय आरो बे मानसिखौनो जोंनि सोलोंथाइ बिफाननि मोनसे गोजौ मासियाव फज'नानै दोनबाय सोरखारा दुर्नीतिर बिरुद्धे फैन्य सहनशीलता नीतिर नामत चरम प्रहसन बुंदोंमोन जोंनि सोरखारा माबायाव फैनायनि क्षमतायाव फैनायनि सिगां जे जिर' टलारेन्स खालामगोन कारापसननि एगेन्स्टै दा बेफोरो बोरैबा जानो थांगासिनो दं बेनिफ्राय फैदों मा आरक्षिक फाखि दिबोलै कौशल हलनि गो माफियार मोसौ लांखारग्राफोरा भारतनिफ्राय बा आसामनिफ्राय बांलादेशआव मोसौ हरखुमाग्राफोरा गोदान गोदान सोलो बाहायगासिनो दङ हरु हरु जाकट बांलादेशलै गरु सालान हरु हरु जाकट बांलादेशलै गरु सालान फिसा फिसा दोलो खालामबाय दाना फालो फालो नंला फिसा फिसा माथाम मानै बे रोखोमनि बेनिफ्राय कर'नात आक्राন্ত শিশু কিশোৰৰ সংখ্যা 37,606 বৃদ্ধি गोबां बांदों उन्दै गथ'फोर कभिडआव साग्लोबजानाया बेनिफ्राय जरहाटत खहि परिल निर्मीयमान फ'रलेনৰ एकांश जे फ'रलेन बानायगासिनो दङ जरहाटआव बे अबेबा बाहागोआ दैजों खुरखानानै गिसिखाबाय बे बेनिफ्राय डक्टर हिमन्त बिश्व हाग्रामार साक्षातर पिछते पद परिवर्तन हाग्रामा महिलारिया आसामनि गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमनायनि उननिफ्रायनो बिटिसिनि जि नुथाय बे नुथाया सोलायनो थांगासिनो दङ बिदि अनुमान खालामदों बेहाय बुंबावदों मा प्रमोद बरक दुचिन्तात पेलाय मुख्यमंत्री बंधुत्व प्रस्ताव दिले बीपीएफआ मुख्यमंत्रीनो फ्रेन्डशिपनि बा बिसुगि खानायनि प्रस्ताव होनाया प्रमोद बरकखौ सिन्थायाव खोख्लैदों बे निजुक्ति संक्रान्तीय उच्च स्तरीय समिति बैठक सम्प्रति खाली হৈ থকা 80,000 पद पूৰণৰ प्रस्ताव गोबां साख्रिफोर खाली जानानै दङ दा 80,000खौ 80,000खौ आगोल सुफुंनो थाखाय थांखि लादों बेनिफ्राय 3-4 বছরের কোভিড থাকলে কি হবো শিক্ষা ব্যবস্থার 3-4 बोसोर जुदि कोविडा थाबाय थायोबा कर'ना भाइरासनि गाग्लोबना थायोब्ला अब्ला भारत सरकार आसाम सरकारा सोलोंथाइ बिफानखौ मा खालामगोन जोंनि आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि पेगुनो बिज्ञान आसाम बिज्ञान समितिनि मोनसे गोसोखांलाय होदों করোনার বাবে নির্মাণ করা অস্থায়ী হাসপাতালের দরে সমূহীয়া শিক্ষা কেন্দ্র স্থাপনার পরামর্শ শিক্ষামন্ত্রী ডাক্তার পেগুয়ে কলে বিজ্ঞান সমিতির প্রস্তাব গুরুত্ব সহকারে লইছো বিজ্ঞান আফাদানো
बे मोनसे सुबरेन होनाय गोनां मोनसे आर'जलाइ होदों शिक्षा मन्त्रीनो डक्टर रनज पेगुनो आरो बुंदों मा जे कर'नार बाबे निर्माण करा अस्थायी हास्पाताल गिदिर हास्पाताल बानायदों कर'ना चिकित्सानि थाखाय ते बिदि गिदिर केम्प बानायनानै बेफोरावनो गथ'फोरखौ फोरोंबा माबायदि जागोन बे आरो बेनिफ्राय रादाब मोनसे देशर प्रतिरक्षा शक्ति DRDO नतुन संयोजन DRDOआ जोबोद गोमोथाव मोजां खामानि मावगासिनो दङ नै बावैसो आरो मोनसेबाव जे अग्नि श्रृंखलार क्षेपणास्त्र अग्नि प्राइमर सफल परीक्षा DRDOआ बानायनाय जि अग्नि प्राइम होननाय बिनि जाफुंसार आनजाद नायनाय जाबाय सावगारियाव बे दङ बेनिफ्राय सन्त्रासबादीर गुलित पत्नी कन्यासह निहत आरक्षी विषया जम्मू काश्मीर पुलवामात अघटन दुखुनि रादाब जे बिसि आरो फिसाजो गावबो सब थिउरियाफोरनि गुलियाव जिउ गानांबाय श्रीनगरनि रादाब काश्मीर लादाखक बाद दी भारतर विकृत मानचित्र आपलोड टुइटारर बे गाज्रि गोसोनि भारत सोयि मानसिफ्रा बिदिखौ खालामबाय थागोन आरो बेनिफ्राय जोङो गुबुन रादाब बिलाइयाव थांदिनि एबार फैबाय असमिया खबर बेहाय दङ आरक्षी शिक्षा स्वास्थ्य विभागৰ नियुक्तित प्रथम अग्राधिकार सरकारी चाकरी 1 लाख नियुक्तिर বাবে तत्पर मन्त्री अजन्ता नेउग आसामनि रांखान्थि बिफाननि मन्त्री आइजो अजन्ता नेउगा 1 लाख साख्रि होनायनि हाबाखौ गोख्रै खालामदों बेनिफ्राय जाबाय बेजर बेखौ नांला सुलाइमद बिक्री बन्ध কৰিবলৈ आबकारी मन्त्री शुक्लबैद्যৰ कठोर निर्देश सुलाइमदखौ बयबो मिथिगौ ना न' बानायनाय बे जौखौ बन्द खालामनो थाखाय आबकारी मन्त्री शुक्लबैद्যआ गोख्रों बिथोन होदों कर'नानिनो रादाब 18 বছৰৰ তলৰ 37,000 শিশু किशोर किशोरीर देहत कभिड पजिटिव बे बैसो जानायफोरनोल' आगोलाव होदोंमोन दा 18 बोसोरनोनो होआखैमोन 18 बोसोराथ' दोन्दो 18 बोसोरनि दुइसिन खमसिन बैसोनि खुदियाफोरनावनो कर'नाया साबफानो लादों बेहाय 34,000 खुदियाफोरनाव कभिड पजिटिव मोनदों होननानै बुंदों मात्र 3 माहत राज्यत 6,000 शिशु आक्राন্ত दानथामावनो 6,000 उन्दै गथ'फोरा कर'नाजों गाग्लोबजादों मोनसे मोजां रादाब जोङो सांग्रां जानांगौ बे जाबाय CID अत्याधुनिक साइबार फरेन्सिक परीक्षागार CID नाव बिराद आप टू डेट बा मडार्न लेटेस्ट साइबार फरेन्सिक आनजाद नायग्रा जायगा खालामदों हु खबर प्रबंधके आपनार धन निले एतिया धरिबले हाजु अखम आरक्षीर साइबार सेल नाथाय 24 घन्टानि गेजेरावनो होनांगोन सोरनिबा बे बेंकनि एकाउन्टफोरखौ दुथांफोरा बायगरफोरा जुदि हेक खालामोब्ला हेक खालामनानै थाखा फैसा लाङोब्ला अब्ला 24 घन्टानि गेजेरावनो बेखौ रिपर्ट होयोबा पुलिसनो साइबार क्राइम ब्रान्चनो अब्ला थाखाखौ मोनफिननायनि आसा दङ बे खोथाखौ बुंदों नाथाय 24 घन्टा बारबाथाय मोनफिननाय नङा बेनिफ्राय मात्र एमाहते 417 कोटी मासुल संग्रहेरे अभिलेख शक्ति विभागर जोंनि आसामनि जि मोब्लिब गोहो बिफान बे माबा माबि मोजां खामानि आखायाव लागासिनो दङ
जेरै बे ओरैनो लाइन बोनानै कानेक्सन खालामनानै मिटार लाया हलासेनो कारेन्ट सुग्राफोरखौ हमलाबायदों आरो माबा माबिबाव बेहाय गासै 417 कौटि मासुल बोखांनो हादों होननानै बुंदों। ते सेप्टेम्बरनि भितৰত प्रशिक्षण प्राप्त NDFB केडारक संस्थापन बे मोनसे मोजां रादाब जे NDFB नि आगु केडारफोर बिसोरखौ सेप्टेम्बरनि गेजेरावनो ट्रेनिं होनानै माने ट्रेनिं मोननायफोरखौ सेप्टेम्बरनि गेजेरावनो साख्रियाव थिसननाय जागोन बे खोथाखौ बुंदों। आरो मात्र एटा बছर मुखुलि हब एम्स बेयो जोंनि आसामनि खबर सांसारिनि खबर सांसारियाव एम्स लुगासिनो दंना अल इन्डिया इन्स्टिट्यूट अफ मेडिकल साइन्स बे आरो बोसोरसेनि उनावनो फुरा जाथारसिगोन खुलिसिगोन जोंबो दिल्लीनि एम्सआव चिकित्सा खालामनाय बादि बेहाय जायगायावनो चिकित्सा खालामनो हासिगोन बे बुंदों। कर'ना पितृमातृखौ हेरुवाय अनाथ 2 किशोरी हिन्जावसा 2 दुखुनांथाव बिमा बिफा 2बो कर'नायाव थैबाय दा बिसोरो मावरिया जाबाय। इनिफ्राय निर्वाचনৰ সময়তহে महाजोतर লগত আছিল BPF प्रवीण बर'आ मोनसे खोथा बुंदों जे BPF दोलोआ बिसायख'थिनि समावसो महाजोताव दंमोन दा दं गैया बेखौथ' गोख्रों बुंनो हाया दंथारो जे बेखौ बुंनो हाया गतिके बेयो सोरखार दानाय हान्जा BJP जोंबो गोरोबहैनो हागौ बे इंगितखौ होदों। बेखिनिखौनो फरायबाय दानिया जों गोदान रादाब बिलाइयाव थांसैलाय दस्रायाव आमार अखम होननायाव बेहाय लकडाउन डेल्टा संक्रमणৰ মাজতে বাইহাটাত BJP সভাপতি আদৰিবলৈ জনসমুদ্ৰ মাজাখে गोदान आफादगिरि BJPनि भवेश कलिता बेखौ बरायनो थाखाय हाजार मानसि जमा जादों बायहाटायाव दा कोविड प्रोटोकल SOP जेबो गैला दायित्व लयै दायित्वहीनता मा जानो बेनिफ्राय अपहरणर आरत स्वयं आरक्षी गुवाहाटीनिफ्राय लांखारनाया दहाय बुंनाया जे पुलिस मानसियानो लांखारदों सासे फालांगिखौ दुखुनांथाव बियो लाजिथाव। इनिफ्राय एस्कर्ट पाइलट लय जाबर पेलोवा हल चन्द्रपुरत एस्कर्ट पाइलट लानानै जाबर गारदों चन्द्रपुराव गुवाहाटीनि खाथि चन्द्रपुराव। इनिफ्राय APSC नि मोनसे रादाब APSC केलेंकारि नतुन मर 21 सन्देहयुक्त बिखयालय जाननीत अध्यक्षर सही जे चेयारमेननि मुंसाय बियो 21 सन्देह खालामथावथाव अफिसारफोरनि बिलाइयाव दङमोन। राकेश पालर घराव केनेकै अलाल पिस्तल राकेश पालनि न'आव पिस्तल मोनदों। राकेश पाला बे केसजों APSC नि केसजों जोबोद लोब्बा दङ बेनो मैखोम बेनो गाहाय जे हार्मिय ट्रेजेडी आईनी प्रक्रियार दहायदि घुराय निदिले खरर कुकुर बै जे दाखालि नागालेण्डआव लांनाय ट्राकजों लांनाय सैमाफोरखौ हमदोंमोन दा बे सैमाफोरखौ न'नि बिगुमाफोरनो हरनाय जायाखै आयेननि खोथा दंनो। बाक्सार सिमलागुरि ब्राउन सुगार हरबराकारि आटक अभयापुरीर घिलागुरि रायजो जब्द करेले सरांकाट अभयापुरीनि घिलागुरियाव रायजोफोरानो स्रोदै सिखावै लांनाय दंफांफोर हमदों। ते रङियात पकीकৰণৰ पाछতে খহি পৰিল লোক নিৰ্মাণ বিভাগৰ কৌটি টকীয়া পথ। লোক নিৰ্মাণ বিভাগनि जे कौटि थाखा गारनानै बानायनाय पाका लामा बेयो साननैसोनि उनावनो गुगाबाय बे खोथाखौ बुंदों।
हाखर हाला जाबाय दानो लामायाव क'क्राझार मालगाव दिन दुपुरते डकाइटर लुटपाट गाज्रि खौरां इफोरो ते आमार रखमनिफ्राय बेखिनियानो दानिया जोङो नियमिया बार्तायाव फैनोसै बेहायबो बे आगोलनि रादाब बिलाइफोरनि रादाबानो दङ बेखायनो जोङो एसे फुसंनानै फरायदिनि BPF आनुষ্ঠাनिक मित्रता सेट महाजतारि प्रवीण बर'आनो बुंदों बेखौ ते बे गांफ्रामबो रादाब बिलाइयाव दङानोसै बेनिफ्राय जरहाट विज्ञान प्रजुक्तिबिद्या प्रतिष्ठान दुर्नीति बक्र पथेरे साकरि 3 महिला कर्मचारी साकरिफोरा बरखास्त बे आइजोफोरा थाखाफोर घुस होनानैसो ना मानानैसो साख्रि लादों आरो बिसोर हमजादों बे माने गोथों लामाजों फैनानै साख्रि मोनाखै दा बे आइजो साथामखौ साख्रिनिफ्राय होखारनाय जाबाय बेनिफ्राय बियार पिछरेपरा सामिर परियाले करिसिल निर्यातन हाबानि उनावनो सासे बिहामजोखौ फिसायनि नखरा अत्याचार खालामबोबाय थादोंमोन जुरियात महिला हत्या करि आत्महत्या रूप दियार सेस्ता जुरिया होननाय जायगायाव बे बिहामजो सासेखौ फुथारनानै बेखौ गावनो सिथारनानै थैदों गावनो फासि नांनानै थैदों होननानै महर होनो नाजादोंमोन बेनो बेनि उनाव फैबाय दैनिक अखम बे दैनिक अखमाव रादाब बिलाइफोराबो माने रादाबाबो बे एखेयानोसै नैबे छात्र छात्री प्रतिषेधक कर्नाटकर कलेजत अफलाइन पाठदाনৰ प्रस्तुति कर्नाटकनि कलेजफोराव अफलाइन क्लासनि राहा बेनिफ्राय जनताक नियमियाखै कर आदाय दियार आह्वान रायजो राजाखौ रेगुलारै जि टेक्स बे टेक्सफोरखौ आदाय होनो थाखाय खावलायदों जोंनि हादोरगिरि गबिन्दा बेनिफ्राय जम्मुर सामरिक एलेकात पुनर उरिल ड्रन आक्रमणर आरत लश्कर इ तैबा नैबेहाय होदों जे बे जम्मुनि नखराव जे बिरदोंमोन ड्रन बेहाय सोरनि आखाइ दङ लश्कर इ तैबा होननानै बुंदों आरो बेनिफ्राय जाबाय 57 बोसोर जरिपै हवानाय मातिर 57 बोसोर जाबाय हानि मोनबो जरिप जायाखै बेखायनो पाट्टाबो होआखै खाजनाबो मोनाखै बे रोखोमनि जादों ना खाजनाखौ मोनदों आरो पाट्टाखौबो गोबाङा मोनाखै आरो बे সাম্প্ৰদায়িক লক্ষ্যৰে খেতিয়কক উচ্ছেদ কৰাৰ ষড়যন্ত্ৰ চৰকাৰক CPM बे अजद होदों जे साम्प्रदायिक नोजोरजों आबादारिफोरखौ जि उच्छेद खालामनाय न' सिफायनानै होखारनाय बे जानो लादों बेखौ बुंदों बेनिफ्राय नैबे मोनसे हरिपुरत कथिया हैचेले भवेश कलिताय ओजों अतुल बरायाबो खोथिया फोदों आरो ओजों हरिपुराव गोदान बीजेपीनि गोदान आफादगिरि भवेश कलितायाबो खोथिया फोनानै खोन्थादों गोसो मोजाङै जुदि मावदोंबाथ' मोजाङानो बेनिफ्राय ILC आरो LC जापानार श्रमिक सम्पर्कीय वेबिनार AINEFर হৈ आसाम ट्रिब्यून एमप्लयिज इउनियनर प्रतिनिधिर अंशग्रहण बेनिफ्राय पश्चिम गुवाहाटीर मेघालय हिमाबर्ती अंचलर माजेरे बांलादेशले गरुर सरां हरबा दाना लामाखौ सोलायदों दहाय होनबाय फिसा फिसा दोलोआव मोसौफोरखौ बांलादेशआव बारहोनो लादों नैबार जे मेघालयनि सोनाब बाहागोथिंजाय बांलादेश सिमनाजों
मा बांलादेशआव मोसौ हरखुमानाय लामा दिहुनदों। जे दिनैनि जि रादाब बिलाइफोरनि मैखोम रादाब गाहाय रादाब बेनोसै। जोंनि आखायाव बेखिनियानो। जोङो बेखौनो फरायनानै दिनै दोनबाय। जोबथारनायाव नोंथांमोना आंनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावनानै दोनबाय। गोजोन्थों।